साम' माला बासिखांखो इसोरो आं दसे उन्दुनायाव माबा जायोमोन साम' बालथिंसे रायदोंमोन एसे दानो दानबानोबा एसेल' नुगोन साम' ओंख्रि जानोसै जोंहा दिनै सबायजों साम' दानखांबाय नै साम'खौ लेबु सोमना दोनदोंमोन गुफुर जाखाबाय सं लेबु सोमना दोनबाय नालाय नै एसे गुफुर जालायबाय खावसे गुदो दे मबार हांखामलायलाय माला सराखौ खुलुमबाय नोंथांखौ बयखौबो आं गोदान मोनसे भिडिअ खनसेबाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर नै नोंथां न'आव गाखोफैदों खादा लानानै मुला मैगं खानो नागिरदों आरोना मुला एसे फोदोंमोन हा खै न'आव आरोना ओमफ्राय नोंथांमोननाव एसे देखायलांसै नोंथाङा आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नै जि हाग्रा जाबाय नै दाखालि आराममोन हाग्रा जायैयाव बांद्राय हाग्रा जायो ओमफ्राय नै ओरैबो फैगोन मुला जानोबा फुख' एसे नैखियाबो गिदिर गिदिरखौ ओमफ्राय ओरैबो आयदै फु गिदिर गिदिरखौ बोरायसो जालायनोसै हाग्राजोंनो नङाबा दाखालि बाथिसेल' जाखांबाय आरो मुलाखौ मा दा बस'गोन दे दा बस'नो हागोन बुखोन बाबा गोलैगोन बोरै नुयो जायखिया मुलाखौ फुखांबाय नै आंहा लोगोफोर नै दा बासिनोसै ओमफ्राय नै ओरै जोंहा साम'खौ हुखांबाय गुफुर जादोंना ना गुफुर जाबावनांगौमोन बेसे बुरजा ओंखारगोन बेखिनियाव ओमफ्राय नै ओरैजाय मुला सायलायबाय मबाइल नायनायासै सबाय रुनोसै नै लोगोफोर सबाय रुग्रोनोसै आरो ना लोगोफोर नै साम'खौ आं इयाव हायखांनानै दोन्दोंमोन आरो ना माबानो ओमफ्राय दा संनोसै जानबाय ओमफ्राय नै इयावबो पियास आलु हानानै लाग्रोबाय आरो ना आलुखौ आं खिनि एसे हानानै होग्रोनोसै ओमफ्राय उनाव देना होगोन आरो ना ओमफ्राय नै बेयावबो नै मुलाखौ माबानानै लाखानोसै आरो ना एवखानोसै आं मुलाखौ इयाव एसे नै ओरैबो साम'खौ होनोसै नै लोगोफोर नै साम'आ
सामब्राम गुफुर हाइजें आलौ देनाय लोगोफोर सबाय रुनाया आंनिया ओमफ्राय नै खारदैया लाल साबायदिखा बेयाव होखानोसै आं खारदैखौ ओमफ्राय ओरैबो साम'आ टिप टिप थाब थाब होगासिनो आरोना बेरगासिनो रानथाबथारबाय दैया जा मोजां एवखाबाय आङो साल'नांबाय आरोना आङो साम'खौ सबायखौ होना होनोसै खामथाबबायानो सबायखौ होना होनोसै आंना लोगोफोर दैखौ आं जा बुरजा होखाबाय दा गोदौबाय थाथोंसै इयो लोगोफोर गंगार मस्ला बेखौ सबाय ओंख्रियाव होनो आरोना सबाय ओंख्रियाव होनो थाखाय आं एसे सोमनानै दोनसै हा एसे दङ इयो रुइनाय बायदि जिरा देनोसै नै मस्ला लोगोफोर आङो दाउ बेदर भाजा एवलायनोसै आरोना नै साराय जानबाय इयाव ओमफ्राय नै ओरै ओंख्रिया गोदौगासिनो आरोना बरिया गोदौगासिनो ओमफ्राय बेदराबो नै ओरैनो दसेल' हाबाय आङो ओमफ्राय बेखौ बेदराव होनो थाखाय माबाय आरोना बासिनानै लाबाय नै लोगोफोर खारदैया आंनिया बेखिनि बुरजा ओंखारबाय आरोना ओमफ्राय दा आङो बथल मोननैयाव सोनोसै बे खारदैखौ लोगोफोर बथल मोननै जाबाय आरोना नै आद्रा एसे आद्रा जाबाय आरो नै बथल मोननै जाबाय बेखौ आं दोननोसै आरोना मालाबा संबाथाय माने जेबो खस्थ' गैला आरो सरखाना दोनबाय नालाय लोगोफोरा गंगार मस्लाखौबो हानानै दोनखादों आरोना नै हानानै दोनखाबाय ओमफ्राय नै ओंख्रियाबो मोनबाय आरोना मोनहांबाय ओंख्रियाबो वाव लोगोफोर नै ओंख्रिया आंना मोनबाय होनजायो संख्रि नायनोसै संख्रै नायनोसै आं संख्रै नायनोसै जाबाय लथा जाखादों आरोना लोगोफोर संख्रि एसे होबावनोसै होनबानो संख्रि गरनै होना होनोसै लोगोफोर जाबाय मोनबाय गोथाव जाथारबाय मोनबाय नै लोगोफोर आंना ओंख्रिया थावदोंना थावाखै होनदां बोखावनांगोन बोखावनोसै आं